सोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय हायोबा नों फैलाय नोङो ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' ছোৱালী हि पलायसो हि बुजिबाय साननाय বুঝে পাইছেন না শুন বন্ধু শুন এই বড় ছোৱালী তার লগত মই শুনা মই কেমেৰা বন্ধ কৰিম বন্ধ কৰি কিনে কক কেমেৰা লৈছে কেমেৰাটো বন্ধ কৰি नोंथांमोनहा नुखाबाय ससियेल मिडियायावहाय फ्राग निउसाव मोनसे आंनि भिडिअ भाइरेल जाबाय दोङो मानसि बुनायनि मोनसे भाइरेल जाबाय दोङो मैदोमा लागाव जोब्बाय गुवाहाटीयाव देहा फानग्रा हिनजाव सिख्लाफोरखौ नंगौ थांनाय हराव जोङो फ्राग निउसाव नुनो मोनदों मैदोमा सानैसो सिख्लाखौ बुनाय आरोना आंथ' बुंखायो 100नि भितराव 200% राइट मैदोम बसुमतारी ब्रादार नोंना जोबोद राइट जाखादों मानो होनबा गुवाहाटीयाव ओरैबायदि फानग्रा मानसि ओंखारदों सोरखौबा हमना मोनो सोरखौबा हमना मोना ओरैबायदि मानजिनांगौ बेफोरबायदि मानसिखौ गावसोरबो फानो देहाखौ ओइ उन्दै गथ'फोरखौबो लांनानै बिसोरो सोलोंजोबो आरोना उमुक खाम उमुक माबा फैसानि आंखाल जादोंबा देहा फान फैसा कामाय बैफोरबायदि बुंजोबो गावसोरबो फानदो आरो गुबुनखौबो बिसोरो बेफोरबायदि लाइनाव लाना थाङो आरोना ओरैबायदि बुनांगौ बिसोरखौ मैदोमखौथ' आं बुंखायो 100नि भितराव 200% राइट हमनानै बुनाया बेफोरबायदि आरोना दा नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय आङो बिथां मैदोम बसुमतारीनि क्लिपखौ होनो सानदों मा जामारनाय जाथाया मानि थाखाय मा जानाय निउसाव होलायलायदों आरोना प्राग निउस एसामिस निउसाव दा नोंथांमोना गिबियावनो नायग्रोना लाबानो जाबाय बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ नायनानै मा बुंनो सानो कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोना दे दिनैनि आपडेटआ माने एसे आलदा जाहैगोन नोंथांमोना मोजां नायना लाबानो जाबाय जायफोरा इन्टारेस्टेड दङ ना आङो कन्टिनिउ भिडिअ लाबोनो हायाखै सम मोनाखै दा मोनसिगोन आङो नोंथांमोननि सेराव कन्टिनिउ फैबाय थासिगोन नोंथांमोना चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय अनलाइन हिसाबै दा नायबाय थादो जोंहा मैदोम बसुमतारीया मा बाथ्रा बुंखो जों फार्स्टआव नायग्रोना लानोसै गुवाहाटीयाव सोर हमजादों बर' हिनजावफोरसो दै फानग्राफोरा बर' हिनजावफोरासो हमजाखायो नालाय आरो जोंनि गोसो गुदुंफोरा बर' हिनजावासो गोसो गुदुं जायो रावबो सिख्लाफोराथ' जाया गुबुन मानसिफोराथ' जाया जोंनि बर' हारियासो बांद्राय जागासिनो दा समाव बांद्राय जोंनि बर' हारियासो जागासिनो ना नायग्रोना ला फार्स्टआवनो सोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय हायोबा नों फैलाय नोङो ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' ছোৱালী हि पलायसो हि बुजिबाय साननाय बुझे पाইছেন না শুন বন্ধু শুন এই বড় ছোৱালী তার লগত মই শুনা মই কেমেৰা বন্ধ কৰিম বন্ধ কৰি কিনে কক কেমেৰা লৈছে কেমেৰাটো বন্ধ কৰি नोंथांमोनहा नुखाबाय ससियेल मिडियायावहाय फ्राग निउसाव मोनसे आंनि भिडिअ भाइरेल जाबाय दोङो मानसि बुनायनि मोनसे भाइरेल जाबाय दोङो दायो नंगौ आङो दिनै गोबां मानसिया होनदों जाथाया मा जामारनाय नङा होमबा जाथाया मा जामारनाय बहुत मानसिया सोंबाय दङ आरो आङो फोरमायगोन जाथाया मा जादों नङा होमबा मोजाङै गोसो होनानै खोनासं जाथाया मा जादों आरो मानि थाखाय मैदोमा बेफोरबायदि खालामखो आङो टन्न फोरमायनानै होगोन मा जालांनाय मैया सानसे दाख्लैनि काहानिया दिनै प्राग निउसाव होदों गोबां मानसियानो नुनानै आंखौ लिंहरगासिनो मा जानाय होननानै बाथ्राखौ सोंगासिनो थारमाने मेन काहानिखौ रावबो मिथिया नङा होमबा बै समाव बर' सिख्लाफोर दंमोन 7 आइजो बर' सिख्ला जुर'डआव थानाय मोनसे बार जायनि नामा जाहैदों बारनि नामा जाहैदों भेलेन्टाइन मिथिबाय बारनि नामा जाहैदों भेलेन्टाइन आरोना अखा थंब्लेट थायो 4टा 5टासिम खुलियो आरो अपेन जायो नङा होमबा दा बै जायगायाव मैदोमा माबोरै मोनहैनाय खोनासं रायजो राजा नोंथांमोन बै समाव जोङो लोगो 7-8 थांदोंमोन मिथिबायना जोङो मथा-मथि 7-8 दंमोन दै नोंथांमोना मिथिखागौ अनेक टाइमाव मैदोमा हरनि 11टा 12टा 1टा 2टा बाबो भिजिट खालामो आरो बै भिडिअ आं बानायो आरो आं अनेक मानसिफोरखौ बर' सिख्लाफोरखौ अनेक बार बुंबोदोंमोन जे बाराव थांनायखौ खम खालाम बाराव मोजां मानसिया थाङा
नङा होमबा बाराव गावनि सोलेर फानलायनाय बायलायनाय माबा मोनसे जायो होननानै आङो बै सिगांनिफ्रायनो आङो बारंबार बुंबोदोंमोन आरो ओरैबायदि माबा जोंनि बर' आइजो बुथार जाबोगासिनो दङ सोरबा थगाय जाबोदों सोरबाया फासि होनानै बुथारदों सोरबाया सिखाजों हानानै बुथार जादों बेलेग जातिफोरजों आरो सोरबाया हराव थांनानैहाय गावनि देहा सोलेर फानहैदों आरो बुथार जाहैदों नङा होमबा निउसाव मोनबाय थायो नोंथांमोनहा दा बैखौ लोब्बा लाखिनानै माजे टाइम बेरायदोंमोन आरो बै समाव मा जानाय खोनासं जोङो जेलानाखि जुरतआव थांबायना जुरतआव थांनाय समावहाय आङो बर' सिख्ला साथाम लोगो मोनबाय दे बर' सिख्ला साथाम लोगो मोनदों मिथिबाय बर' सिख्ला साथाम लोगो मोननायावहाय आङो फंसे बाथ्रा सोंदोंमोन बिथांजोमोनखौ फंसेल' बाथ्रा सोंदोंमोन आङो जेनेबा बर' नामा आरो बेखौबो आं ओरैनो सोङाखै बिसोरो बर' भाषा रायलायदोंमोन फंनैसो बर' भाषा रायलायनायावहाय आंनि खोमायाव हाबदोंमोन अब्ला आङो होनदोंमोन जे बर' नामा अब्ला बिसोरो बारनिफ्राय ओंखारनानै बाहेरायावहाय दंबाय दोङो मिथिबाय ना बिसोरो बाहेरायाव दंबाय दोङो अब्ला आं बै टाइमाव सोंदोंमोन कि नोंसोरो बर' नामा नाथाय सासे सिख्लाया मोनसेल' खोथा बुंदों आमी बर' नहय जाहैदों मिथिबाय हारसा भाषानि होदों आमी बर' नहय थारमाने जों बर' नङा जालायबावबाय मिथिबाय आं रागा जोंबायलै खस्सम आं रागा जोंबाय अब्लाना आं ओरैबायदि रागा जोंबाय थारमाने आं नोंखौ दसे सिगाङावसो फंनैसो आङो बर' राव रायज्लायनाय खोनादोंमोन दानिया मैदोमा सोंनाय लोगो लोगोनो थारमाने मा बुंदों जों बर' नङा जाहैगारबाय बा आं बर' नङा ओरैबायदि जाबायना अब्ला आं रागा जोंदों दे रागा जोंनानै आङो स्लें वार्डस इउज खालामदों बेवहाय मिथिबाय ना डाइरेक्टलि स्लें वार्डस इउज खालामदों मिथिबाय ना सोर बर' नङा आङो जेनेबा स्लें वार्डस इउज खालामदों आं बेखौ बुंनानै लायो अब्ला बिसोर फैनानै थारमाने ओरैबायदि माने आंखौ उल्टा दम होनो नाजाबाय आरो ना जुमाय लोंनानै भिडिअआ दङ आंनावहाय माबादि दम होदों होआखै भिडिअआ आंनाव गासिबो दंजोबो आं मोजाङै लास्लाबनो मोनाखै होमबाबो रायलायनाय भइसफोरा टन्न टन्न ओंखारजोबदों माबायदि जादों माबायदि जायाखै टन्न टन्न आङो होनानै होगोन नङा होमबा आं होनानै होगोन दा ओरैबायदि माने गावसोर माने उदबान्दालि थारमाने लोंनानै बिसोर थारमाने आंजों माने मा होनो नांज्लायबाय आरो ना आंजों ओरैबायदि नांज्लायबाय आरो ओरैबायदि भाषा बुंबाय आंबो मानसि लेंहरगासिनो र' केला मयम मानु मातियासो र' केला ओरै जाहैबाय थारमाने माने मैदोमखौ बुहोनो थाखाय मानसि लेंहरसिगोन बर' सिख्लाया जाय ओइ फेन्दा नुजालायनाय नोंथांमोना नुदोंना फेन्दा नुजालायनाय गोसोम गाननानै जेन'बा फेन्दा नुजालायनाय ना नै बिसोरो थारमाने मा होनो थारमाने मा नङा होमबा ओरै जाहैबाय मानसि लेंहरसिगोन आंखौ बुहोनो जागोन नङा होमबा मुस्लिम सेंग्रा फैनानै दानियाहाय बिसिनि जानानै बाथ्रा बुंबाय दै जाय आंजों बुजादोंमोन बिसिनि जानानै बाथ्रा बुंदों माबा मोनसे दंखायो इसोरजों ओंखायनो दा बिसिनि जानानै बाथ्रा बुंदों दिनै आं बिसोरखौ टन्न टन्न सेबबाय थादोंमोन आङो जे बे मुस्लिम सेंग्राया जे आंजों बुजाबाय नोंसोरजों मा लोब्बा दं दिनै नोंसिनि जानानै मानो बाथ्रा बुंदों बर' सिख्लाजों आंजों जों बर'जों बर' मायबा मोनसे जों नांलायदों मेटार जोंनि मेटार नाथाय हाथिगावनि सासे मुस्लिमा फैनानै सासे सानै बिसोर फैनानै दिनै मानो आंनि गेजेराव हाबफैदों बा बर' सिख्लानि जानानै मानो बाथ्रा बुंदों आंनि जानानै मानो बाथ्रा बुङाखै बर' सिख्लानि जानानै बाथ्रा बुंफैदों बियो आंखौ दम होदों जे भिडिअखौ दाननोबा दान जालायबावो आंखौ मिथिबाय बे मानसिया बे जाहैबाय बांगाल मिथिबाय बांगाल सेंग्रा बियो मिथिबाय ना बै समाव आं रागा जोंदों आं होनदों जे बर' जेनेबा बर' आइजोजों जोङो बर' सेंग्राजों माबा मोनसे मेटार जादों माबा मोनसे जोङो बेवहाय रायज्लायदों बय नांलायलायदों जों माबा मोनसे बुजायलायदों बे समाव बांगाल हौवाया अबेनिफ्राय फैनानै दिनै बेफोरबायदि मैदोमखौ दम होफैलायनो हाखो भिडिअ दान होननानै आंखौ दम होफैदों बैहाय आं थानो हायैनि बै बांगालखौ आङो एकदम थानो हायैनि बुदों आं बे बांगालखौ मिथिबाय ना आं होनदों जोंनि बेवहाय मेटाराव दाहाब होनखादों आङो मोजाङै मोजां न'ला बर' सिख्लानि जानानै जिन्दिगिबो बाथ्रा दाबुं होननानै आं बेखौ लास्ट बाराव आङो बुजायनानै थिनहरदों नों जिन्दिगिबो उनाव बियो खमाबो बिदों दादा जि जाबाय आं हाबनाङा नोंसिनि गेजेरावहाय आं होनखादों बर' सिख्लानि गेजेराव थैबाबो दाहाबखा होननानै आं बेखौ थिनहरदों दा बेनो नोंथांमोनहा भिडिअखौ आं होगोन ओइदिनखालि बिदिनो घटना जालांबाय दा मा होनगोन दा नोंथांमोना मोनथिखागौ ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुबाय थाखागौ ससियेल मिडियायाव मा नुयो जोंनि बर' आइजोआ गुवाहाटियाव बुथार जाबायनो होननायखौ नोंथांमोनहा ससियेल मिडियायावसो नुयो जोंनि बर' आइजोआ अबेबा रुमावहाय लांनानै फासि होजाबायनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नै बेखौल'सो नुयो नाथाय बर' सिख्लाफोरा बाराव हाबनानै माबायदि फाल्तु खालामो बेखौ रावबो नुवा बेखायनो आङो हरनि 1टा 2टायाव 11टा 12टायाव बेरायनानैबाबो आङो भिडिअ खालामनो सेस्था खालामो ओइदिनखालि आं बुंदों जे आं भिडिअ लादों नंगौ आं भिडिअ फुटेज लाखागोन बिसोर आंखौ बारंबार होबाय थादों भिडिअ लानो मोना आं मानो लाया आं सासे इउटुबार
आं सासे फेसबुक सलायग्रा मानसि इउटुब सलायग्रा मानसि जेराव आं नोंसिनि फुटेजखौ देखायगोन नोंसोर माबादि उदभान्दालि खालामो नोंसोर जौ लोंनानै दिनै सोरनाबा गथ' गथाय दंखायोनो गथ' गथाय थाखानानै बेयो साला हरनि 2:30 बाजियाव दावराव जादों हरनि 2:30 बाजियाव हा बेनो आं सोंदों नोंसोर अबेनि सोरबा सासेया होनदों गवालपारानि सोरबा सासेया होनदों बाक्सानि हा फैदों गुवाहाटीयावहाय खामानि मावनो मोजाङैनो मावनानै जा बे हरनि 2:30 बाजियावहाय खान्दा खान्दा गाननानै हरनि 2:30 बाजियाव खान्दा खान्दा गाननानै मानि थाखाय बाराव हाबनांगौ मा मोनजायाखै ना मोनलोङाखै बिसोरो हा बाराव मानो हाबनांगौ बाउन्सार लेंहरलायबाय बाउन्सारा फैनानै आंखौ बुजाय फैलायलायबाय आं होनदों भाई बर'नि गेजेराव दाहाब गांखाबाय आं मिथिबायना बाउन्सारखौ आं होनदों बर'नि गेजेराव दाहाब बे मेटारनि बे आंनि मेटाराव दाहाब गांखादों आङो डाइरेक्ट आंखौ बाउन्सारा होनदों दे बिदिबा आं हाबला नोंसोरो गेटनि बाहेरायाव खालामहैदो दावरावखौ जोंनि गेट बाउन्डारियाव दा खालामसै नङाबा जा बदनाम जायो होननानै आंखौ थिनहरदों बुजिबायना लास्ट बाराव आङो बिसिनि गेट मोखांनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे सिरियाखाना खाथियाव फैनानै आं माबा खालामदों मिथिबाय दावराव खालामदों आङो मिथिदों बिसोरखौ आं भिडिअ लादों फुटेज दोङो एगारगोन होगोन आङो होगोन नाय जोंनि बर' आइजोफोरा खान्दा खान्दा गाननानै हरनि 2:30 बाजियावहाय बाराव मानि आड्डा जोंनि बर' आइजोफोरा बिमा बिफाफोर थाल्ला गाव गावनि फिसाफोरखौ मिथिबाय जों हौवा मानसि बादहो जोंनिखौ खिन्थु हिन्जाव मानसिया बर' आइजोआ मानि थाखाय हरनि 2:30 बाजियावहाय दिनै मानो भेलेन्टाइनफोर बायदि मोनसे मा होनो बेखौ बारावहाय दिनै मानो मोसाग्लांबाय थानांगौ दिनै मानो सोरबा बांगाल हौवाफोरजों लोगो जानानै दिनै मानो बेफोरबायदि लामा दथायाव मानो बेफोरबायदि नेनानै थानांगौ दिनै मानो गावनि हारिनि गावनि भाषाखौ मानो बुंनो लाजिदों मानि थाखाय बुंदों आंखौ आं बर' नङा आमी बर' नहय मारै बुंलायनो हादों दोखो दोखो बुनो गोसो जायो आं बैफोरबायदि हिन्जावखौबो ना मिथिबाय जुदि बिमा बिफाया पारमिसन होयो आं होनखादों भाई होनखादों आरो बेल' नङा गुवाहाटीनि बर' सिख्लाफोर थाल लानानै सोलि अके लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय दा बुंदो बे गोरोन्थिया सोरनि बिमा बिफानि गोरोन्थि ना फिसाजोफोरनि गोरोन्थि जे बियो गुवाहाटीयाव देहा फानहैनो इमान दरकारमोन नामा इमान फैसा नांगौ जादोंमोन नामा जे फैसा नांगौ जाबानो जे बेफोरबायदि देहा फाननाय माबानाय खालामनांगौ आरो बैफोर बायग्राफोरा सोर मुस्लिम बिहारि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बेंगलर कलकाता मुम्बाइफोरनिफ्राय फैनानै बिहारफोरनिफ्राय फैनानै जोंनि बर' सिख्लाफोरखौ गुवाहाटीयाव माने पाइकारि हिसाबै बायगासिनो दङ आरोना जोंनि बर' सिख्लाफोरा फानगासिनो गावनि देहाफोरखौ ओमफ्राय बैसोरो मा बिसोर पाइकारि ओमफ्राय बैफोर बायग्राफोरा मा गुबुन जाथि आरोना मुस्लिम बिहारि मानसि ओरैबायदि लासिसिं निउसफोराव नुनानै लाजिगिना लाजियाबा बिसोरो हिन्जावफोरा आंथ' डाइरेक्ट बुंखायो डाइरेक्ट रायखायो आंबो दा सिदा खोथा आंथ' बुंनांगौ जेबो खोथा गैखाया जोंहा मैदोन बसुमतारियानो थिग खालामखाबाय बुंखाबाय जावखाबाय बैफोरबायदि आरोना बेखिनिसै नोंथांमोना बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना एसे फोरमायहरबानो जाबाय आंबो एसे मोजां मोनगोन बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ फोरमायहरदो बे गुवाहाटीयाव फानग्रा सिख्लाफोरनिफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो एसे कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरोना ओके अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन दा मोना मोनसे आपडेट फैगासिनो नोंथांमोना नेना थाबानो जाबाय मा आपडेटनि से भिडिअनि थायाव जागोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय